आई होप नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंनि एलबि स्ट्रिमिंखौ जोबजासिम नायगोन होननानै स' बे समाव आं एलबि स्ट्रिमिंनि थाखाय मबाइलखौ दोननो जायगाखौनो नागिरना मोनाखै अके जेन थेन दोनबाय कमेन्टआ फरायजागोन जायाथाय बुंस'नो हाला थ' बयनिसिमबो खुलुमबाय गोजोन बेलासिनि आरो आसा खालामदों दान्दिसे सम आंजों एलबि स्ट्रिमिंआव थाफागोन So welcome back to my YouTube channel and welcome back to my another LB streaming. गुबुन मोनसे LB streaming आव बरायबाय नोंथांमोनखौ। तो guys नोंथांमोना स्रि स्रि नायनानैल' थानो नाङा कमेन्ट खालाम। आगै नोंखौनो गोसोखाङै खाङै सिमांसो नुगोलायो। लाइक होबाय सासे थेंक इउ भेरि माच थेंक इउ स' माच आंनि एलबि स्ट्रिमिंखौ लाइक होनायनि थाखाय दासिमबाबो जेबो कमेन्ट गैया कमेन्ट फैयाखै ओइखै थिखांना नाय ओइखै नांथादो आथिङाव Siapa mainan bilang, ayo lihat. Ani garam agak. Saya ini. Lagi ni katanya. मोननै की आई मोननै की गोसोम मोननै को नहीं ब्लैक मोननैल' थानाय अ इनि फार्स्ट कीयानो सा ओमफ्राय इबो सा Sorry guys, I don't know to play. Oh, agay nangkauno gosokangai kamu simakso nugalayo. Deh guys, komen खालामदो आरो जे कमेन्ट फरायनोसै आं सयजन फैबाय दुसु माथो रावबो कमेन्ट खालामाखै दासिमबो सारेगामा पाधानिसा निसा निसा सारेगामा पाधानिसा निसा थापा मागारे सा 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 नि थापा मागारे सा निसा Sa sa ni ni ta ta pa pa mama ga ga re re sa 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 sa
नि नि था था दे रायजोफोर कमेन्ट खालामद' दान्दिसे सम रायज्लायनोसै नोंथांमोनजों हाबेलाय सोर जाखो बिनि सिंगारखौ नायनो नामा नोंथांमोना दायो खिन्थिगोन आं रायजोफोर गाइस कमेन्टआ मानो फैयाखैथाय कमेन्ट हरखायाखै नामा नोंसोरलाय नरुन जाम्पाकि बसुनो ना चेनेल जाथारगोन जाबाय रायजोफोर दोनथ'नोसै आं एसेबां